हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय आंनि सामसुं नाय। बेसेबा बोसोरनि उनाव आं दिनै सामसुं फिननो नागिरदों लोगोफोर। गोदो आं न'आव थानायाव सिख्ला समाव इसान दानायानो, इनि उनाव आं दानाय जाथ'वाखै, बिराद गोबाव जाबाय आरो। ओमफ्राय दासो दाफिननो नागिरदों आङो। नै खामानिबो गैया, ओरैनो थास्लायस्लाय इसानखौनो आं दाफिननो नागिरबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय दा गोबावनि उनाव दाफिननाय नालाय एसे बावफिननाय बायदिबो जालायलांबाय। ओमफ्राय दिनैसो इसान सोंनो जागायफिनबाय आरो आं लोगोफोर। इसान सोंनो थाखाय आबैजों आइजों जोंहानाव फैदो आरो। ओमफ्राय नै दा आबैया इसान सोंगासिनो दं। जायगा गैयिनि थाखाय नै सिलायाव बिदि थनलायनानै बिदि सोंनांबाय आरो। 10 खान लादो गामसा, 10 खान। नुबाय आबैया दाबो इसान सोंनो हाबावलायसो। ओमफ्राय थोरनायनि सिगां नै बायदि महरखौ बासिखाबाय आरो। बेयो बाजै महर बासिनाया जाहैबाय जोंहानि बाजै। ओमफ्राय इयो आबै, इयो आइ। ओमफ्राय आइया दा जखा सुगासिनो दं। मा होनो जोंनिया खानजोल होनाय होनो, नोंसिनियाबा सोरनिया मा होनो आंथ' मिथिला। ओमफ्राय दा जखा महरखौ सुखांग्रोनानै लाग्रोबाय। ओमफ्राय उनाव थोरबाय थासिगोन आरो। आयु खम बोसोर जाबायमोन इसान दायिया, खमैबो 13-14 बोसोरसोआ जाखाबायमोन खोमा। नायदो इसानखौ माबायदि थोरदो, जायगा गुसेबनि थाखायनो हमनानैसो फानबाय आरोना। फोलाव जादिया नालाय बिदि आखाइजोंनो हमनानै फानबाय। समान जागोन ना? समानबाथाय मोजां जोङो आरो गुस्थिया राथ'वाखैनो। सोर गुस्थि गोलै दं इयाव? सोनाबा नोंनिखै ना इखै? औ दे मिथिदो। इसानखौ थोरखांनानै नै दा आइया नो खनगासिनो दं। थोरनायनि भिडिअखौ लाजोबलायासैना लोगोफोर। ओमफ्राय नै आं दा दाबाय आरो इसानखौ। दानोनो बावफिनलाय लांबायमोन आरो, एसे गोबाव जाबायमोन। गांसे हाबाय लोगोफोर। नै दा हास'नोसै आरो। नायलांदो माबायदि हास'यो, ब्लेडजोंनो हास'नोसै। बिदिब्ला लोगोफोर आंनि इसान सोंनाय भिडिअखौ माबायदि नुखो? जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। उननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।